Hello guys, आंनि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायग्रोनाय थाबाय। आं दिनै नै सकरसिला हावफाव हाजोआव बेरायफैदों। नोंथांमोना नायलांबाय था। बयबो मानसिफोर फैनानै दंफैयो। दै गथ'फ्रा बारजुमगासिनो। जाब मार गथ'फ्रा बारजुमनो नागिरदों। गथ'फ्रा बिराद मोजां दुगैयो, बरिया बारजुमखायो। थान्दा गथ'फोर बारजुमनायखौ ओरैबायदि समायना नुयो। जाब मार Wah. दैया बाव गोथौथार नायदो। ओमफ्राय दोबोयो, मानसि गिदिरफोरनो गोदोनासो जायो बाहाय। नै आरो बारजुमनो नागिरबाय। जायगाया समायनाथार। गोजौथिंबो दङ नोंसोर। हानायखिनिखौ आं देखायलांबाय थानो नाजागोन, नोंथांमोन नायलांबाय था। जायगा गुसु। जि मोजां बारजुमो गथ'फ्रा। बयबो फैगासिनो बेरायनो। झरना फार्स्ट टाइम फैबाय आं हावफाव जायगा नुगोन। हाव अ थांना जाबा मान दुगैनो गोथौ दं नामा जायगा दै? खर'थिं दावखोलांनि नैबे गथ'फ्रा दुगैनो फैदों। ओरै गोजौथिं हानायमोन देखायलांनो नाजागोन, नोंथांमोना नायलांबाय था। एसे दुगैगासिनो। কি বুঝতো ভালো না জায়গাটা? आं गोजौआव गाखोगासिनो लोगोफोर। मानसि बहुद फैयो। जायगाया गुसु। सिगाङाव दंफैयो गथ'फोर। सिगाङाव गथ'फोर दंफैयो दुगैगासिनो।
आरो गोजौ दंबावो ना थांजाला गाखोलांनि आं ओरै गोजौसिम दंफैयो जायगाया गुसु नाबो दं माथो ओरै गाखोलांसै ओरै गाखोलांनि गोजौआव बेयाव गुवारथार जायगाया बरिया Kuya lah kuya. Jangan aja